आरडि मसन पिक्चार्सजों दिहुनजानाय जांख्रिथायनि थैथाम आबुं बर' सावथुननि प्रिमियार श'खौ सनिबारखालि चिरां जिल्ला सिंनि बिजनी हालामनि बरलावगावआव मोजाङै मोजां दिन्थिफुंलांबाय। बर'नि जारिमिनारि सावथुननि गिबि बेखेवनाय दिन्थिफुंनायनि सिगां बेलासि समाव हरखाबै फैनाय बार अखाजों सायनासालिया सिलिंखार जालांदोंमोनब्लाबो मोनाबिलि समाव बोथोरा मोजां जाफिननायाव रोजा रोजा रायजो राजाफोरनि डिमान्ड आरो नुजाथिनायाव बर'नि माखासे महरगिरिफोरनि मोसानाय दिन्थिफुंनायजों गिबि साननि सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जालाङो। मख'नो गोनांदि आरडि मसन पिक्चार्सजों दिहुनजानाय बे जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुनखौ बर'नि देंखो मुलुगनि रानि सुलेखा बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जायो। गुबुन फारसेथिं मिथिंगायारि जाथायजों सिलिंखार जानायनि उनावबो जांख्रिथायनि थैसाम आबुं बर'नि जारिमिनारि सावथुन दिन्थिजेननाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि माखासे महरगिरि बारग' एनडिएफबि दैदेनगिरि सोद्रोमा बर'नि माखासे आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रोजा रोजा रायजो राजाफोरा मदद होफैनायखौ जांख्रिथायनि थैसाम सावथुननि लिरगिरि आरो बिथोनगिरि पंकज लाहारिया गोजोननायजों ओरैबायदि फोरमायो। दुखुनांथावबो बुंनांगोन आरो गोजोनथावबो बुंनांगोन। दुखुनांथावा बेनो जोङो मोनसे कालारफुल जों प्रग्राम लानानै जों दिनैनि प्रिमियार श'खौ खालामनो सानदोंमोन, नाथाय बोथोरनि महिमा हरखाब बारहुंखा बारनानै जोंनि पेन्डेला बायजोबलांदों। बायजोबलांनायनि उनाव जोङो राहा गोथे जादोंमोन, नाथाय इसोरनि अननायाव मा जाबाय, पाब्लिकफोरनि डिमान्ड जों नायथारगोन बिदि बुंबाय। जोंबो बिथांमोननि साहसावनो जोंबो साहस खालामबाय सावथुनखौ दिन्थिफुंनोसै होननानै। बिथांमोना लांदां जायगायावनो फैनानै जोंखौ सापर्ट खालामफैदों। खमैबो 7,000 8,000 मानसिफोर फैदों सावथुनखौ नायनो थाखाय। थारैनो जों खस्थ'नि गेजेरजोंबाबो ओरैबायदि गोजोननाय मोनदों जायखौ जोङो बुंस'नो हाया। रोजा रोजा साबायखर बावनांगोन जायफोर बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सावथुनखौ हेफाजाब होफैदों। जिथु दिनै सावथुना बेखेवजाबाय, गाबोननिफ्राय नोंथांमोना फिल्डआव हरनाय जासिगोन। गाबोननिफ्राय फिल्डआव एग्रिमेन्ट दंखायो। गाबोननिफ्राय जोङो बायदिसिना दाब दाब जायगायाव, आसामनि दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनाय जागोन। बाखि लाङि जायगाफोर लांनो हासिगोन गाबोननिफ्राय लांनो हासिगोन। नोंथांमोननियाव दासिमाव मोनबेसे एग्रिमेन्ट जाना? एग्रिमेन्टखौ आं मिथिनायाव ओरैनो 100 क्र'र जाबाय। गाबोननि समावनो जोंना टटेल 30टा श' दङ। बे मोनसे हिस्ट्रि बायदि बुंनांगोन, जाय समाव अफ सिजन, खुनु फुजा नङा। जोंनिया मेनलि ओरैनो फुजायाव जायो आरो अफ सिजनावबाबो जोङो गाबोननि समाव आरो गाबोन 1 अक्ट'बर बेनि समाव जोंहा मा दङ, 30टा श' दङ आरो टटेल। बे सावथुनाव जोङो गुबै बेरखांहोनाय जादों जोंनि गोबां जोहोलावजोफोरा माब्लाबा ओरैबायदि लामाखौ लानो गोनां जायो। आइजें दैनायखौनो आं बुंनो थांदों। मानो थांनो गोनां जादों, एक्सुवेलि बेहाय थांनो गोनां जानायनि गुबै जाहोना मा, बेफोरखौ जोङो एसे एला फकास खालामनाय जादों। जोङो माबायदियै जोंनि जाथिखौ, जोंनि जाथिनि गेजेराव थानाय सुबुंफोरखौ जों माबायदि जोङो दैदेनलाङोब्ला जोंनि बेफोरबायदि गुबुन लामाजों दिंग्रायलांनाया खमायगोन, खम जागोन, बेफोरनि गोबां मेसेज होनाय जादों आरो डायलगनि गेजेरजों। पिक्साराइजेसनजों हास्लाबाखैबाबो जोङो डायलगनि गेजेरजों बेखौ मेसेज होनाय जादों। सावथुना खरसाया ओरैनो आं मिथिनायाव 50+ जादों आरो 50+ जादों। लोगोसेनो जांख्रिथायनि थैसाम सावथुननि दिन्थिजेननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीया सावथुनखौ नायखांनायनि उनाव ओरैबायदि फोरमायो। गिबियावनो आंखौ बेखेवनो लिंहरनायनि थाखाय आं बे आरडि मसन पिक्चार्सनि गासैखौबो आरो लोगोसे प्रडिउसारखौ साबायखर जासिहरबाय। दिनैनि फिल्मा गोदोनिफ्राय ओंखारबोनाय माखासे फिल्मफोरनिफ्राय एसे एक्सट्रा आलादा। बे जिनिसा जोंनि हारिनि जांख्रिथायजों एसे लोब्बा दं। दिनै मा घटना जाबोदोंमोन, जोबनाय गोदो माबायदि अयथासाराव जोंनि मानसिफ्रा भुगिबोदोंमोन, बेफोर जिनिसखौ बे पिक्चारजों एसे बेरखांहोनो नाजादों। दानि इयुन जोलैफोरखौ एसेसो मिथिहोनो। दानि इयुन जोलैफ्राथ' गोदोनि बेबायदि जाथायखौ नुफेराखै, मिथिया। गतिके बे मोनसे गोथां जारिमिन जोंनि हारिनि इयुन जोलैफोरखौ मिथिहोनाय मोनसे बे हिसाबै गोबां ओनसोलफोराव रायजोफोरा नायनो थाखाय मा खालामो? आं बेखौनो खावलायगोन, जोबोद मोजां पिक्चार आंनि नोजोराव। जों नायदोंमोन बर' फिल्म गोबां नुबोदों, खिन्थु दिनैनि फिल्मखौ आंनो एसे एक्सट्रा होननानैनो आं बुंगोन। बेलेग जादों, जोबोद मोजां जादों। गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आं नायगोन होननानै, अनसायगोन होननानै, आजावगोन होननानै मिजिंथियो।